खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। बेंगालुरुआव आसामनि 4 लाइमोननि जिउ गोमादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि गोबां समफोरावनो सा सानजा भारतनिफ्राय थांनाय एबा सा सानजा रायजोनिफ्राय थांनाय गोबां लाइमोनफ्रा बायदि बायदि थासारिजों गाव गावनि जिउखौ फोजोबनानै लानो गोनां जाबोदों। दुथांफोरा सा सानजा भारतनि लाइमोनफोरखौ नासयनाय, इनाय खालामनाय, अयथासार खालामनाय जाथाया दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। आसामनिफ्राय थांनाय, मेघालयनिफ्राय थांनाय, त्रिपुरानिफ्राय थांनाय, नागालेण्ड, अरुणाचल प्रदेश बायदि सा सानजा रायजोनिफ्राय थांनाय एबा फरायनो थाहैनाय, खामानि मावनो थाहैनाय सुबुंफोरखौ गाज्रि आखु दिन्थिनाय, बुथारखुमानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। थिग बेबादिनो खामानि नागिरनानै गुबुन हादोरसायाव थांनाय आसामनि 4 ट्राइबेल सुबुं थामहिनबा मिसिं लाइमोनफोरनि जिउ गोमानायनि दुखुनांथाव खौराङा गासै लखिमपुर जिल्लाजों लोगोसेनो आसामावनो मोनसे दुखुनांथाव थासारि लानानै फैदों, जेराव दुखुनांथाव जाथाय होननानै गोबां समाजारि बिजोङाव सावरायजानायखौ नुनो मोन्दों। गिबि खौरांनि बायदिब्ला लखिमपुर जिल्लानि दाकुवाकाना समाजनि गिलमारा पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय उजनि बरसमुग गामिनि 4 लाइमोनफ्रा खामानि नागिरनानै बेंगालुरसिम थांदोंमोन आरो बिसोर मोनसे कम्पानियाव खामानि मावग्रा महरै बेंगालुराव भारा न'नि खथायाव जयैनो थायोमोन। थांनाय मैयानि हराव बै खथानि सिङावनो बिथांमोननि गोथै सहखौ थामहिनबा 4 सेंग्राफोरनि जिउ गैयै गोथै सहखौ उन्दुबाय थानायनि गेजेरजोंनो सोमोनांथावै थैना थानाय थासारियाव मोननाय जायो। बेंगालुर पुलिसा बोखांनो हानाय 4 लाइमोननि मुंखौ जयन्त सिन्टे 25 बोसोर बैसोनि आरो निरेन्द्रनाथ टाइट 25 बोसोर बैसोनि आरो बिदिनो डक्टर टाइट 25 बोसोर बैसोनि आरो 20 बोसोर बैसोनि धनन्जय टाइट होनना सिनायथि मोननो हादों। मिथिनाय बायदिब्ला 4 लाइमोना बेंगालुरु कका कला वेर मुंनि कम्पानियाव लेबार महरै खामानि मावोमोन। बे जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा खालामनो मोनाखै एबा रोखा खालामनो हायाखै। मिथिनो मोन्दोंदि पुलिसा बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। जायगानि थागिबिफोरा बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसेनो बे जाथाया जुदि बुथारनाय जाथायजों लोब्बा गोनांब्ला दायनिगिरिफोरखौ सिनायथिनाय आरो मोजाङै नायबिजिरनांगौ होननानैबो दाबि खालामदों। बेराफारसेथिं बे जाथाय जानाया बिसनि मुलि जानायनि थाखाय जादों होननानै सन्देह खालामदों गोबां सुबुंफोरा। इउबिपिअनि 12थि बोसोरारि जथुम्मानि 2थि साननि जर'खा हाबाफारियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बाहागो लादों आरो बिथाङा माखासे गोख्रों सोंथिखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। बिथाङा बुंदों, बिटिआर गोरोबथायाव सागान खालामनाय एबसु आरो एनडिबिआ बिटिसिनि बाहेरायावबो दं, अब्ला गोरोबथाजों मोनबोनाय 1500 कोटि रांखौ मानो मोननो हायाखै एबा मानो मोनाखै, बे बाथ्राखौ सोंथि दिखांदों बिथाङा। आरोबाव हाग्रामा महिलारिया बुंबावदों, गुवाहाटी नोगोरमानि बेलटलायाव थानाय बडलेण्ड गेस्ट हाउसखौ बिकेडब्लिउएसिनो दान होबाय। आरोबाव माखासे बाथ्राफोरखौ बिथाङा बुंथिबावदों। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्लानि सिमोनसापुरि सानजारि नोगोराव इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेशन थामहिनबा इउबिपिअनि 12थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसेनो धेमाजि जिल्ला आफादनि 6थि 2 बोसोरारि जथुम्माया मेहेरगोनाङै खुंफुंजादों। मैयानि हाबाफारियावनो आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बर'आ बिथाङाबो बानजायगिरि आफादजों फोसावजानाय गोसोखांथि बिलाइखौ बेखेवो हाग्रामा महिलारिजों लोगोसे बाहागो लाफानानै। बे हाबाफारियाव हादोरसानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय गोबां मुंदांखा सुबुं थान्दै सुबुंफोराबो बाहागो लादोंमोन। जथुम्माखौ नोजोर होनानै हाग्रामा महिलारिया फोसावनाय बड' कसारि वेलफेयार काउन्सिलनि अरायथा मावख' गायसननो थाखाय गुवाहाटीआव थानाय बडलेण्ड भवनखौ गथायना होनाय जागोन होननानै बुंथिदों। हिरिम्बा हालामारि 12थि गोथार बाथौ सान फालिनाय हाबाफारिनि मैया जोबथा सानमोन। तामुलपुर जिल्लानि टाइगिरकारि चक बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव थांनाय 26 जानुवारि खालारनिफ्राय जागायनाय हाबाफारिनि जोबथा सानाव फुंबिलिनि समाव बाथौ थानसालियाव मोन 12 गामिनि आर'ज हान्जाखौ लानानै गौमा आर'ज हाबाफारि लानाय जादोंमोन। तामुलपुरनि टाइगिरकारि हिरिम्बा हालामारि बाथौ थानसालियाव बाहागो लानानै 50 लाख रां दान होगोन होननानै बुंथिदों। बाहागो लानानै मन्त्रि चरण बर' बिथाङा गौमा आर'जआव बाहागो लानानै गोजोननायखौ फोरमायदों। समाज सिबियारि समनाथ बसुमतारी बिथाङा
रुंसारि अजित पावारनि बिसि सुनेत्रा अजित पावारा सनिबारखालि मोनसे जारिमिनारि हाबाफारियाव महाराष्ट्रनि गिबि आइजो लेङाइ गिबि मन्त्रि महरै समायखिराखौ लायो। महाराष्ट्रनि गिबि मन्त्रि देवेंद्र फडणवीस, लेङाइ गिबि मन्त्रि एकनाथ शिंदे, एनसीपीनि दैदेनगिरि आरो नखरनि सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव महाराष्ट्रनि रायजो बेंगिरि आचार्य देवव्रतआ सुनेत्राखौ बिबान आरो गपिनियनि समायखिरा लाहोयो। बे समायखिरा लानाय हाबाफारिया मुम्बाइनि राजभवनाव जोबोद गोसो गुदुं हाबाफारिनि गेजेरजों जादोंमोन। सुनेत्रा पावारा सफैनाय लोगो लोगोनो नुजाथिफैनाय एमएलए, मन्त्रि आरो मावफारियाफोरा अजित दादा अमर रहे बायदि गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोन्दों एबा स्ल'गान खालामनायखौ नुनो मोन्दों। हादोरसा बिधानसभा बिसायख'थिनि सिगां भटनि थाखाय माखासे बाथ्राखौ लानानै अजद दिखांनानै बेरेखा दोलोफ्रा सोमावसारदों। बिजेपि सोरखारनि हेंथायै सिगांनिफ्रायनो गोख्रों जादों बेरेखा हान्जानि सुबुंफ्रा। थांनाय शुक्रबारखालि गुवाहाटीनि सास'लाव थानाय हेंथा सोमावसारनायाव बेलासिनि 4 रिंगानिफ्राय कंग्रेस आरो गुबुन खौसेथि बेरेखा दोलोफ्रा ज' जानानै बेरेखा दोलो थामहिनबा बिजेपिनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। गासै 500निबो बांसिन सोमावसारगिरिफ्रा चासलनि लामायाव ज' जानानै गावबा गावनि दोलोनि फिरफिला दिखांनानै बिजेपि सोरखारनि हेंथायै सोमावसारदोंमोन, जेराव भट चोर बायदि बायदि हेंथा स्ल'गान खालामदोंमोन। बिजेपि सोरखारनि हेंथायै हुमखि होनानै सोमावसारनायखौ गोख्रों खालामदोंमोन। उनाव सोमावसारगिरिफ्रा चासलनि लामाफोरखौ होथेनानै गावसोरनि स्ल'गान होनानै जयै हानजा सुरदोंमोन। धरना होनाय जायगायाव हादोरसा कंग्रेसनि आफादगिरि आरो एमपि गौरव गगৈ, एमएलए रकिबुद्दीन आहमेद, बेबायदिनो हादोरसा आइजो कंग्रेसनि आफादगिरि मीरा बरताकुर, कंग्रेसनि दैदेनगिरि भूपेन बरा, रिपन बरा आरो एजीपीनि आफादगिरि लुरिनज्योति गगৈ बिथांमोनाबो नुजाथिदोंमोन। भारतनि मोनसे गोग्गाथाव खौरां। 27 बोसोर बैसोनि ट्रेल ब्लेजार केप्टेन हांजा शर्मा बिथाङा गोहोगोरा रुद्र आर्म हेलिकप्टारखौ बिरहोनो हानाय भारतनि गिबि आइजो पाइलट महरै जारिमिन सोरजिनो हादों। बे जाफुंसारनाया आर्म एभिएशननि थाखाय मोनसे गाहाय माइल खुन्थिया आरो गिबि सारिनि दावहारु बिफावफोराव आइजोफोरनि बांबोनाय नुजाथिनायखौ बिथाङा दिन्थिदों। बावैसो सिगां केप्टेन शर्माया राजस्थानाव 2022 मायथाइनि आर्म डे पेरेडनि समाव 251 आर्मी एभिएशन स्क्वाड्रनखौ दैदेनदोंमोन, जेराव इउनिटआ हेलिना एन्टी टेंक गाइडेड मिसाइल सिस्टेमखौ दिन्थिदोंमन। जम्मुनि मावख'गिरि थाखाय गोग्गाथाव बुब्लि होननानै बुंनांगोन। बिथाङा नासिकनि कम्बेट आर्मी एभिएशन ट्रेनिं स्कुल केट्सनिफ्राय गावनि थाखोआव जौसिन मासि आवग्रिनो हादोंमोन आरो साबसिन कम्बेट एभिएटरखौ होनाय मानगोनां सिलभार चीता ट्रफिजों बिथाङा मान होजादोंमोन। केप्टेन शर्मानि जाफुंसारनायनि लामाया गोरलै नङामोन। बिथाङा गिबियाव सायख'नाय बिखान्थिनि समाव मोनसे अरायथा नङै देहा फाहामथाय नेवसिजानायनि मोगा-मोगि जानांदोंमोन, नाथाय रौनियाफोरनि गोनांथिफोरखौ आबुं खालामनो थाखाय गोख्रोङै साखाफारा जानानै बिथाङा नांथाबदोंमोन। बिथांनि थिरांथाया जाफुंदोंमोन आरो बियो बेखौ मोनफुंनो हादों। क'क्राझार गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल सिमुल टापुआव गोदानै बेखेवबाय एमएस कान मेडिकेल। गसाइगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खौरां। बेरामाव गोग्लैनाय रायजो राजाफोरनि थाखाय बे मोजां खौराङा। बे मोजां खौरांखौ लानानै फैदों आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल सिमुल टापु ओनसोलनि माखासे लाइमोनफोरा। सिगां समाव गोबां रायजो राजाफ्रा बेराम जायोब्ला गोबां गोजान गोजान जायगाफोराव थांनानै बेराम नायजानो गोनां जायोमोन। रायजो राजाफोरनि बे उसुबिदाखौ नोजोर लाखिनानैनो आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोल सिमुल टापु बाजाराव गोदानै बेखेवबाय एमएस कान मेडिकेल। बे मेडिकेलाव नोंथांमोना गोबां मोजां डक्टरफोरनि सिबिथायखौ लानो हागोन, जेरै डक्टर नवजित दास, जाय एमबिबिएस, एमएस, एमसिएच, कन्सुलेशन, उरलजिस्ट आरो गुवाहाटी मेट्र हस्पिटालनि डक्टर रवि कुमार, एमबिबिएस, डिएनबी बायदि आरो बेबादिनो डक्टर आशराफुल आलम। क'क्राझार सदर पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय बटगाव तिलापारायाव मोसौ सिखावखौ बुथारग्राफोरखौ क'क्राझार पुलिस बिफाना गासै सा 14 हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला हमजानाय सुबुंफोरनि मुङा बुद्धन चन्द्रनाथ, बिश्वजित नाथ, जितेन नाथ, बिमल नाथ, सन्जित नाथ, अतुल नाथ, नवकुमार नाथ, प्रकाश चन्द्र नाथ, विपुल नाथ, प्रदीप नाथ, रंजित नाथ आरो पागुना नाथ, तारिणी कन्ट नाथ आरो दनन नाथ होनना सिनायथि होदों। थारैनो बर' हारिखौ गुबुन हारिया गाज्रि नोजोरजों नायमारो नामा?
फिन आरोबाव वेस्ट बेंगल थामहिनबा बेंगलाव बर'खौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बर'नि हेंथायै धरना होदों। नाथाय मानो? समाजारि बिजोङाव बर' जाति गो बेक, आसाम सोरखार हाय हाय बुंनानै स्लगान खालामनायखौ नुनो मोन्दों। बेंगलाव थानाय बर'फ्रा फैबाय थानाय समाव गिनो गोनां थासारि फैगोन नामा? कारिगाव जाथायनि उनाव क'क्राझाराव बर' आरो आदिबासिनि गेजेराव अर सावनाय जाथायखौ लानानै बिथांमोना सोंखारिदों, जेराव बिथांमोना थामहिनबा आदिबासि सावथाल जयै ओंखारबोनानै बर'खौ मख'नानै आखायाव सिखा रुवा लानानै प्लेकार्ड आखायाव लानानै गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों बेंगलाव। मोखां बिजाबनि गेजेरजों थामहिनबा श्रीरामपुर टाइम्स मुंनि फेसबुक पेजआव बर'नि हेंथायै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फारिलाइखौ फोसावबाय, जाय आनजादा 2026 मायथाइनि फैगौ 10 फेब्रुवारि खालारनिफ्राय 27 फेब्रुवारि खालारसिम खुंजागोन। एसआरआ बिटिसिआव बाहायजानाय नङा बाथ्राखौ बुंदों दुर्गादास बर'। बिथाङा फैगौ विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों बिटिसि ओनसोलनिनो गासै डिसिफोरजों सावरायनाय समाव सरासनस्रा नोजोर होनायनि अनगायै एसआर थामहिनबा स्पेशेल रिभिजनखौ बाहायनाय नङा होननानै थांखि लानाय जादों होनना खौरां बिजोंनिसिम बे थिरांथाखौ मिथिहोदों बिपिएफ दोलोनि लेङाइ आफादगिरि दुर्गादास बर'आ। आसामनि देरसिन शिबलिंग मन्दिर, जायखौ महामृत्युंजय मन्दिर होननानै मिथिनाय जायो, बेखौ फिन आरोबाव दावबायारि आरो सिबियारिफोरनि थाखाय खुलिफिननानै होबाय। 16 जानुवारि खालारनिफ्राय बन्द खालामनाय मन्दिरनि दरजाखौ फिन आरोबाव सनिबारखालि खुलिफिनदों। मुलुगनि शिबलिंग मन्दिर महरै मिथिजानाय नगाव जिल्लानि महामृत्युंजय मन्दिर थानसालिनि दरजाखौ बेखेवफिननायनि उनावनो फुंनिफ्रायनो गोबां सिबियारिफ्रा जमा जादों। माखासे गोदानै लुनाय समायना खालामनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय 16 जानुवारि खालारनिफ्राय सिबियारिफोरनि थाखाय मन्दिरनि दरजाखौ बन्द खालामनानै दोनदोंमोन। थिखानाय खामानिखौ फोजोबनायनि उनाव मन्दिरखौ सिबियारिफोरनि थाखाय खुलिफिनबाय। मख'नो गोनांदि मन्दिरनि दरजाखौ बेखेवफिननायजों लोगोसेनो दिनैनिफ्राय मन्दिरनि लांगोनायाव महामृत्युंजय यज्ञ जागायबाय। सनिबारनि फुंबिलियाव मन्दिरनि पुजारी रिनिक बुयान शर्मा बिथाङा गोथार हाबाफारिखौ सामलायो। धुबुरी जिल्लानि साहेबगंजआव थानाय मोनसे हिन्जावसाफोरनि माद्रासायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। अजर होनाय बादिब्ला माद्रासानि सासे थगायसुला मौलवीया सासे 13 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन आरो सिगिजिग' खालामनानै माखासे आथोनारि सोमोन्दो लाखिनो नाजादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरि मौलवी मक्तार हुसेना फरायसुलिखौ हरनि समाव बिसिनायाव उन्दुनो नारसिनदोंमोन। फरायसाया बे थांखिखौ नेवसियो आरो खाथिनि जायगानि थागिबि सिराजुल सिखारी मुंनि सासे सुबुंनो खौरां हरो। उनाव जायगानि थागिबिफोरनि हेफाजाबजों दायनिगिरि मौलवी मक्तार हुसेनखौ हमनाय जायो। बालाजान पुलिसनि आखायाव गथायो। बे जाथाया माद्रासा ओनसोलाव गोख्रों दावराव दावसि सोमजिदों। बे समावनो माद्रासा मेनेजमेन्ट कमिटिया जाथायखौ दोनखोमानो नाजादों होननानै अजद दिखांदोंमोन। बेजों लोगोसे जायगानि सुबुंफ्रा दाबि खालामोदि बे माद्रासायाव सिगांबो गोबां आइजो फरायसुलिफोरनि सायाव आथोनारि गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद दंमोन। दासान्दि पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। गुबुन फारसेथिं माखासे सुबुंफ्रा अजद होनाय बायदिब्ला गोहोम गोग्लैनाय फरायसानि नखरखौ सामलायनो नाजानाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। मोनसे समाव बर'नि आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय हाथियार लानानै सोमावसारबोनाय एनआइए केस नांनानै जेलाव थानांनाय एनडिबिनि सानै सोद्रोमा बिष्णु नार्जारी, जायखौ एन बेरेमा होननानै मिथि मोनो, आरो बेराफारसेथिं अजय बसुमतारी, जायखौ बि बुहुम होननाबो सिनायथि मोननाय जायो। बिथांमोना जेलनिफ्राय थांनाय सानखालि उदां जाबाय। नाथाय दुखु गोनां, जोंनि गेदेमा रन्जन दैमारिया माब्ला उदां अख्राङाव फैनो हागोन, एबा बिथाङा सिबिआइ केसनिफ्राय माब्ला उदां फैनो हागोन। थांनाय माखासे सान सिगाङाव बिथांनि मोनसे हियारिं जानो गोनांमोन, नाथाय बिथांनि हियारिंआ सम थोस्लाबियाव आबुं महर मोनासै। आसा खालामो बिथां गेदेमानिबो हियारिंआ थाबैनो जायो आरो बिथाङा जोंनि गेजेराव उदाङै फैनो हायो। फ्लाइअभार लुफुंनायनि जाहोनाव मेट्र'नि थागिबिफ्रा उसुबिदाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। चान्दामारि फ्लाइअभाराव ट्रेफिकखौ दान्दिसेनि थाखाय बन्द खालामनाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं मेट्र'पलिटान खुंथाया गुबुन लामाफोरनि थाखाय लामा खालामनानै होदों। नाथाय गुबुन लामाफोरनि सोमोन्दै जेबो मिथियैनि थाखाय शुक्रबाराव गोबां सुबुंफोरा असुबिदाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। बे समावनो गुवाहाटी नोगोरमायाव जाफेरै ट्रेफिक जाम जादोंमोन।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।